स्पेशल पेकेजनिफ्राय 200 कोटी टाकानि मोनसे बाजेटनि खामानिमोन बेवहाय दुमनिनिफ्राय लानानै केशब नगर तारमाने 127 ए नेशनेल हाइवेआव नांजाबनानै सानजाहा दुमनि बारनानै क'येरी चक निकासी टु बरमा लामामोन बे लामाया बेयाव 200 कोटी टाका पीएम स्पेशल पेकेजमोन दा बे लामाखौ थांनाय 2017 सनावनो माने थांनायनि सरकारा जागायना गालांदोंमोन ओमफ्राय मावफुबाय थानाय समाव रानिं खामानि जाफुबाय थानाय समावनो नैबे कर'ना भाइरासनि एसे उनाव गोदान गभर्नमेन्ट फैखांनानै मा खारनाव बे खामानिया नांथाखो जोङो एसे रायजोफ्रा गोनो गोथो मोनदों बा मिथिनो लुबैदों जे ओरैबायदि माने खस्थ' अबस्था नैबे दलं जाथ'यै समाव बे लामाजों बे सानजा पार्टनि गामिनि गथ'फोरा स्कुलाव थांलाय फैलाय ओरैबायदि गाज्रि अबस्थामोन बेखौ किबा करे माने रायजोनि रिकुवेस्टआव बेखिनि दलङा जाग'दो जानायनि उनाव किन्तु दासिमबो माने लामाखौ मावफुंना होनाय जायासै ससेल' लामाया जादों किन्तु दलं दैमा गराननिफ्राय लानानै सोनाब पार्टखै जितु केशब नगरसिम थांनाय लामा बेसिम जायासै दा बेखायनो जोङो दानि सरकारखौ जों खावलायगोन जाहाथे रायजोनि सुबिदा बायदियै बे लामाखौ मावना होनांगौ मानोना बे लामायानो मेइन जोंनि बे सा ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मुसलपुर मेडिकेल थांनाय ओरै बरमा थांनाय तामुलपुर थांनाय बेनो मेइन लामामोन दा बेखौ मावना होनो थाखाय आं खावलायदों लोगोसेनो दिनैनि नैबे अबस्थाखौ नायनो हायै नुनो हायै मोनसे अबस्थायाव थानायखौ जोंनि ओनसोलनिनो सासे समाज सिबियारि बिथाङा जाबाय दावगाफुनाय सासे फालांगिरि बिथां सोगोमसार बर' जायखौ जोङो सिबेन बर' बुङो बिथाङा नैबे लामाखौ दिनै गावनि जेसिबि दाम्पारजों अन्थाइ एसे लाबोनानै रायजोनो थांलाय फैलाय खालामनो हानाय बायदि मोनसे सुबिदानि थाखाय खोनानै होदों जों बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर होगोन लोगोसेनो रायजो राजानोबो फोरमायनो सानदों जे बिथाङा बे लामाजों सम सम फैयो थाङो नुलाङो रायजोनि गाज्रि अबस्थाखौ नुयो टम टम गारिफ्रा मालाबा बेलथायनो गोनां जायो मालाबा गारिफ्रा फासिनानै थायो अखा एसे हाबा लामाया हाखर गोथौ गोथौ खारनो हायै अबस्था बेजोंनो मेडिकेलाव फैनांगौ बे गलागाव सकआवनो जोंहा ब्लक PHC मेडिकेल दं बे मेडिकेलाव सानजा पार्टनि मानसिफ्रा फैनांगौ आरो बेमारिया एसे सिरियास जायोब्ला जों मुसलपुराव बेमारि लांनो गोनां जायो बे लामाजोंनो ओंखायनो नै दानि सरकारखौ जोङो खावलायगोन जे रानिं खामानिया मा खारनाव नांथाखो बेखौ नोंथांमोना एसे नायनानैब्लाबो जोंनो रायजोनि सुबिदाखौ नायनानै जोंनि बे गलागाव सकनि दलङाथ' ओंखारबाय बे लामाखौ नांगौ बिनि उनाव गलागाव सकनिफ्राय सोनाब फारसे थानाय थेबोर दैमानि दालांखौबो मावनानै हालमानु बिथाजों गलागाव फोनांजाब जिथु मेडिकेलनि लामा बेखौ थाबैनो खालामना होनांगौ मानोना बे दालांखौबो लुनो जागायदोंमोन कन्ट्रेक्टरा नाथाय मा खारनाव दिनैसिम मावफुङासै हाबदान जानानै थाबाय बेखौ जोङो खावलायगोन लोगोसेनो फालमानु बिथानिफ्राय सोनाबा फारसे थांनानै खख्लाबारि गामि फाख्रिगुरि खख्लाबारि गामिनि गेजेराव जिथु दालां गंसे दंमोन बे दालाङाबो दिनै आद्रा ससेल' मावनानै थालांबाय दा बेखौबो मावफुंनो थाखाय आङो दानि गभर्नमेन्टनि जिथु प्रमद सार लोगोसेनो जोंनि जायगानि MCLA मन्टु बर' आदाखौबो खावलायगोन लोगोसेनो जों मोनसे बुस्थुखौबो दुखु फोरमायगोन जे जोंनि जायगानिफ्रायनो प्रमद बर' साराबो CM जालांबाय लोगोसेनो जोंनि 63 नं सापागुरि समस्तिनिफ्राय UG ब्रह्म साराबो MLA जालांनानै केबिनेट मिनिस्टार सासे जालांबाय दिनै बिथांनि केबिनेट मिनिस्टारनि आन्दाराव जोंनि ओनसोलाव बा बे जायगायाव गुबुन जायगायाव जादोंबा जों मिथिया खिन्थु जोंनि जायगायाव जोङो बिथांनि गिदिर स्किम जों दासिमबो नुनो हायाखै मानोना सासे MLA जेसेबां खामानि मावो बेसेबांबो बिथाङा जोंनि ओनसोलाव मावनानै होनायखौ जों नुवाखै मानोना थांनाय 7-8 बोसोरसो जों बे लामायाव जों खुनु मोनसे रिपेयारिं मोनासै जिथु बुनगावनिफ्राय गलागाव जानानै अनसलि थांनाय सिमला थांनाय लामाया दिनै ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव दं हाद्रि थुला जानानै आगोर मोनाखै जोङो बेमारि सासे लांनांगौबा ओरैबायदि मोनसे गाज्रि अबस्था जायो दा बेखौ लामानि मोनसेबो रिपेयारिं जायखौ जोङो लुबैदों खालामना होनांगौ जों बेखौ खावलायबाय रायजोनि जानानै लोगोसेनो थाबैनो नैबे जोंनि लामा आरो दालांखौ दानि सरकारा मावफुंना होगोनखौ आङो मिजिंथिबाय गोजोन्थों जोंनि समाज सिबियारि जोंनि जायगा खाथिनिनो बिथां सोगोमसार बर' जों जायखौ लकेलाव सिबेन बर' होनना बुङो बिथाङा दासान्दि दावगाफुनाय सासे फालांगिरि लोगोसेनो समाज सिबियारि बिथाङा गाव गोसो गुदुं जानानै जिथु सम सम बे लामाजों थांलाय फैलाय खालामो बिथाङाबो बिनि गाज्रि हालोदखौ नुनायखाय गावनि जेसिबि दाम्पारखौ लाबोना अन्थाइ एसे होनानै लामाखौ फोसाबना होनो बिथाङा जोंनो खोथा होदों जों बिथांखौ जायगानि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों मावदोंबो
मावबाय दं दा बिथाङा मावना होदो आरो लोगोसेनो जोंनि गामि फिसा फिसा फिथोराव थानाय जाय गामिफोराव माने गारि हाबनो हायै अबस्था हाब्रु जानाय लामामोन बेखौ बिथाङा सम सम एसे अन्थाइ बाला गारनानै रायजोनो हानायखिनिखौ मदद होदों जोङो खावलायगोन दानि सरकार थासेयावबो बिथाङा जिथु गावनि गोसोजोंनो खामानि मावनो हादोंबा दानि जोङो MCLA बिथांखौबो खावलायगोन जे जोंनि फिथोरिया ओनसोलफोराव माखासे लामाया गाज्रि जाना दं बेखौ जाहाथे बिथाङा फोसाबना होफैयो दा जोङो जायगानि जानानै जोबोद साबायखर बावगोन लोगोसेनो बिथांनि इयुना जाहाथे समाजनि थाखाय खामानि मावलांनो हानायाव माने आरो बांसिन थुलुंगा मोनखांदों बेखौ जोंनि जायगानिफ्राय जोङो बिथांनो बोर सारसिगोन আচ্ছা গোলাগাঁও বজাৰৰ পৰা বিলপাৰকলৈকে যিটো ৰাস্তা বেয়া হৈ আছিল আজি 17 বছৰে 2017 চনৰ পৰাই ফাঁচি আছে ৰাস্তাটো ৰাইজৰ কাৰণে অসুবিধা হৈছে যাতায়াতৰ কাৰণে কি বোলে এইখিনি আজি সুভাষ বড়ো শিবেন বড়ো মেৰামতিৰ বাবে তেখেতক ধন্যবাদ যাচিছোঁ চেনি গেভেল দিলাক মাটি দিলাক এইখিনিয়ে ৰাস্তাটো একদম বেয়া আছিল খাল আছিল এতিয়া শিল বালি দিয়া হ'ল মাটি তেখেতক ধন্যবাদ দিলোঁ ৰাইজৰ হৈ